माथो दाबो फैयाब्रा बे सिखायालाय आलासि जानो फैनो होननायालाय बेनाबो बिसिया जाबायदिब्रा एसेबो फिसायनि मान सनमान दोना दाख्लैबो फिसायखौ दोजोंसो होखोना माखो होनखो सेस मोखाङानो गोसोमजोब साला मा जाबावगोन आइ हौवा बोरा नोंनि बिसिखौ लेंहरनाया मा जाहोहरो हाब मा ओंख्रि आन्दायखो बै दाउला खासिखौनो खुमब्राजों संलाबायना होबा मासो जाखो बहा दाउला खासि दंबावोसै दाखालि बेमार जानायावनो फानहरजोबलाय लांबाय आङो मा फानहरजोब्बाय मा खामानि मावनानै दोनोब्रा नोंसोरलाय बेमार जानायखौ नुवाखै बेमारा जोंनाव जाफेरखाया साला मालानिफ्राय बेमार जाफेरखो जोंनावलाय जाद जाद खामानि मावनानै दोननो रोङोलै बे हिनजावा साला हिनजाव मा खालामबावनांगौब्रा आंलाय बे समावलाय खांख्राइखौनो जावहैनांसिगोनदां नङाबाथ' खुनु राहायानो गैया साला सुखिनाबो नामा खांख्राइखा खांख्राइ हारांगाजोंनो बेखौ खामब्रेंगाजों ज्रोम संनानै जाहोहरसां बोरैलै खदाला साला ओइ बिमा बै खामब्रेंगा लायनानै दोनफै आं खांख्राइ लायनि हाब माथो आसोलाव जावगासिनो दंलै जाग्राखौ सिनायाखै नों साला बेथा एबारलाय आंबो बेयावनो जावफायसैलै ओइ सेन्देल बंथा गोजौसो दावखोबाय साला साला खांख्राइ जावखाथारनां बेखौ मा जाखोब्रा मा थाबथाखो ना खांख्राइयासो अरथारनानै लाखिखोना माखोब्रा ओइ साला जाम्बा ओंखाम मोनजायाखै नामा हांग्रांलाबायनाय माखौ मिनिट फैदोंलाय थारगालाय मालाय खांख्राइ मोनैना जादों साला नोंखौ बोरोब्रा बेलाय खदालालाय देथारनां फंबाय जानला देथारनां फंबाय आंबो खांख्राइ जावनो फैदों र' नोंखौ देथारगोन नामा मिनिग्रानो आंखौ ज' जावगोन ना र' नांगौबा सैमा नङालै फंबाय मा नङालाय नोंखौ र'लै र' सानैजों मिलायना जावसैब्रा आंजों खाथार गैयालै आंजों मिलाय गैया बिदि नङाब्रा देजागोनबो आंजों बारा बुस्थुखौ राननानै जानांगौलै बैनिफ्राय बिसिमा आंनिसो नोंहा बैथिं जावहै मोनगोन दाबि मा मोना बेलाय सोर बुंदों मोनाबा खावनानै लांनाय जागोनलै नोंनिफ्रायनो देजागोन खावनानै लांबा आंजों खाथर गैया बालाबारियाव फबगोन आं साला मा डिजाइननि मानसिफ्रा बेलाय साला थिग गैयालै बेफोरबायदि मानसिजों सालायाव दुन्दिया गोसोम गोनां मानसिबो साला बावनो जावगोनलां जाखिनि मोनो दा खावनानै लांगोन आं नांगौबा है गैया नामाब्रा बेनो खामब्रेंगाजों जाहोहरनांगौआ ये माथो दंना गैया जाखोलै माथो मोनालै
Hei, मा दैखौ गुबुन होजोबग्रा नोंलाय? मा जालायखोब्रा नोंलाय? नोंहा नोंनि जावनायखौ जावबाय थाना आं आंखौ जावगोन। बोरै सामफ्रामबो नोंसोर खायखायै बोरायलांसै हिनजावबो मोना माबो मोना आरि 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 ओइ बासाफैदोलै आरि ओइ बासाफैदोलै आरि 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 बेटा आरि आरि दहायसो साला आंखौ गोलैनाय मिनिनाया दासो मोनदों साला सुवाद आरि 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 माबा सोमारबाय नामाब्रा आरि र' नायना आरि आरि मा जाखो बे माबा बोरो बोरो गोसोम गोनाङावनो खांख्राइ अरबायलै आदै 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 ए माथो खांख्राइसो आयौ माथो गिदिरथार सोर मा जाबाय थाखोब्रा नायथार साला र' आरि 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 जालालै थ' बोरियाव थ' हैद बाल्थिं दंमोनलै दे नों थांग्रोदो आं दा लांफानोसै आदै साला दासो मोनदों नोंथां नों बाल्थिंखौ लाबोदोलै हैद नों थांग्रोदो आं दा लांफानोसै दे फाग्ला जायोलै मानसिया फंबाय मा होख्रबलाबायालै हैद माबालै बै बलिर' फिसाय फांल'बा खांख्राइजों जिनिसाव अरजादों आसौदो फाग्लालै बे थांसै आहाबो सानजौबाय ओंखाम उखैबाय मोसौखौबो खास्लायलांखानोसैलां आदि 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 लोखिसारा खांख्राइ मासि गोबाव जाखो बेनि खांख्राइ लायनाया दासिमबो सौफैया आदि आदि बे साला खांख्राइखौ मोनबा बुरावजों बाथोन देना जागौमोन आं ओइ बिमा बिमा ओइ बिमा न'आव दंना गैया बिमा आइदै आर मा जाखो लायखो बिलाय आइदै आयै गैलालै बिमा बे दुनिया गोसोम थाग्रा जायगायाव आफोरनो मा जाबाय थायो इसोरासो मिथिसिगोन फैदो खांख्राइ उरदों फैदो उरो आयै फैदो न' सिङाव फैदो आदै मलम फुनसां फैदो इसे गियानो सफैलायसिगोन मा जायो बियो बाजै बहा थांखोब्रा मा आगै ए हा बे खांख्राइ अरजानाया बोरै जाखो दं दासो मुलि मलम होखांबाय आङो ए नै खांख्राइ माबा बाल्थिंसो होफैदां दे बावनो दोनदो दे नै आंनाबो गासिबो सिजोबबाय बेखौ बासायबायनानैनो थाथ'दो होमबा मा जायो हालासो आङो जा गोथाव ना खिथाखादों सुखिया थिगसे जालांगोन आं खुमब्राजों दाउला खासि मावनो थिगसे जालांनांगौ साला दिनै दंना गैया जाखो सुखे
सुखे सुखे ए सफैबाय hey औ सफैबाय हनै नोंना सुखिया खांख्राइ लायनो थांनाया माबा अरजानासो फैबाय र' थाथ' खांख्राइ खेबजादों हरदो दे जिरायदो आं नोंसिगिखौ लेंहैनि हाब माबायदिसो जादोंब्रा लिंबोलाय सुखे मा जायो फैदो आदि हाब बिदिसो जादों सुखे आयै मानसियाखौ फैदो सुखे फैदो जालालै नोंनि जिराय सुखे ओइ बिमा बै सियार लाबोरा जिरायदो दे हाब सुखे मारैथो बिदि जानायब्रा आदि नै औ खामरेंगाजों खांख्राइजों जानो होननाया गावासो जाजाबाय आयै बिदिसो जादों सुखे औलै सुखे दसे रायलायथ'बाय थादो दे सुखे आं खामानि मावनोसै ओइ सुखे सादों नों नों जेबो सिन्था खालामनाङा सुखे बाव गोलाव उन्दुनो सुखे गोलाव उन्दु दे नों गोलावल' उन्दुलै गोलाव रोङो नामाब्रा रोङोलै नों गोलाव उन्दुगोरलाय बाव हाब माबायावनो माबादोंलै उन्दु बेखौ आदि खांख्राइ हरदों दा सुखे खांख्राइ हरदों दानो सागागोन सुखे जिबौ अरनाय खांख्राइ अरनाय खांखमा अरनाय गासिबो सागाजोबो सुखे रोंगौ सानथारदों बे आंखौ सागायाखै सुखे एसे सागादों सुखे एसे आराम मोनदों दे खनसे जारिबावलाय मा खेबसेल' सुखे खारख्लायजासिम सागाजासिम जारिगोनब्रा सुखे आं नोंखौ र' एसे दैजों हम नों आं खिन्थु एबार देन्जार होनसै सुखे खनसे जारिबावलाय खनसे रुलाय दे देन्जारखौ नोङो जारलं मोजां मोनथारबायलाय आच्छा सिखारदो सुखे सिखारदो हामबाय दा हामबाय मोनसे मोजां आइडिया दंबावो मा आइडिया सुखे जोबाखै र'ब्रा नोंसिबो दंना नोंसिबो दंना र' खांख्राइ हरनायमोन दा औ खांख्राइ बिनि मेन फर्मुलायानो जादों एम्बु बारनाय नंगौ नामा माथो बाद माबायदि ओइ सुखे आं ओंखामखौ जाबाय थाला नै सुखे आलासि जानो फैनाया ओंखामखौ जालाङाबालाय बोरै जानांगौलै बेबायदियाव नांथ'ला सुखे मालाबा जानोसै नोङो साहाजों गयजों लाबोदो सुखे र' ओइ बिमा नै सुखे ओंखाम जालांलानो नों साहाखौल' फुदुंनानै लाबोदो फै सुखे जिरायदो जिरायगोन सुखे आंना बावनो जायो जिरायदो हाबाब सुखे दासो गोसोखौ मोजां मोनबायलां गोसोखौ मानि नोंखौ भगबान बायदि मोनबायलां जेबो नङा सुखे बेफोरो नों बिदि रोखोमानानै दङ रावनोबो खोथानाङा दै सिरि खोन्थाया रावनोबो खोन्थाया स्पेसियेलसो ना दायना होननानै बुथारजानो बेखौनो खोन्थाया बिमा साहाया लाबो मानो ओंखाम जाया जानांगौ जाखो नांला सुखेजो मालाबा फैबा जागोन बे ओंखामफ्रा ना सुखे नंनायाथ' नंगौलै सुखे आंबो बोरैबा जाफुंबाय नालाय मालाबा फैबा जाफिनदो दे नै साहाखौ लोंदो दे साहाया लोंगोरदो दे सुखे लादो साहाया लोंदो सुखे लोंसै सुखे